तेरी बातों में मैं तो उलझा हेलौ लोगोफोर आंनि दादु सरगारि ब्लगआव फिन खेबसे नोंसोरखौ बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआ माबायदि जायो जोबजासिम नायलांबाय थागोन हा संलायबाय बेदर जा उपाय गैया बेदर संनायखौ रोङाबा मा कन्टेन्ट लाबनो लोगोफोर बेखार मानसि नङा होमबा नोंबो आंखौ राग जोंबाय थानाङा आं नोंनो इमान थाखा फैसा होयो मा होदो नोंलाय आंनो मा होदो गस्लाखौ सेद्रा दख'नायानो होदो मा होआखैलै दख'नायानो होदो गस्लायानो होदो लास्टारा दख'ना गस्ला होबाल' जायो होमबा नों इदि बेदर फिसा मोनजाबाय थायाखै लोगोफोर एसां जाहोबाय थायो इसोरनो नायै बेदरै आरो गस्ला लंपेन्ट दख'ना नांगोन इनिफ्राय मा होबावनांगौ बिदि हुवा मोन्दैखौनो रंजा आरो आं लाबाबा नोङो बधय बुरैना थागौमोन एगजामपोलखौ होथ'ला आङो नोंगो दे थाब संबाय आं एकदम माने फैदो सिङाव थांनांगोन जोंहा बिमाया फुख्रियाव ना सारगासिनो मोनदोंना मोनाखैलै मोनना मोनाखै ओंखाम जाबायना जायाखै नों लोगो नायनि खानाय बेलेग स्टाइल सं मा स्टाइलनिखौ दावला खुंगुरनि स्टाइल दे सार नायानो दोङो ना होनदो दे सारना लाबो थाब थाबनो एवना जानांगो बिदि बार ख्लो ख्लो सिउ सिउ बोथोरफोराव गोसोफोरा जावले जानो नागिरो ना बें गोसोफोरा बें जावलिया जानो नागिरो मोनलोंनांगौलिफोराव माने बेदर फिसाफोरजों जनानै बबेबा बिफां सिंफोराव मा होनदो फैसा बियार लोंग्रा बियार लोङोनो लोगोफोर ओइ बोथोरा दुंहाव बोथोर फैबायना दा नांबाय थासिगोनसो इनो गंसे लोङालै नोंसो मोनायाव फैबाय थानांगौ जायो फायलाया सोरनिफ्राय लों नोंनि जिबायना लोङो हामा हिन्जाव मानसिफोरा लोङो गयफोराबो फाननो जालायबाय दसंलाय बारु मोनलायसिगोन इयावबो थांलायसै लोगोफोर जिमाव साहा लोंलायबाय सानजौफुआवनो ओंखाम जाखांनानै ना जायाखै लोगोफोर जिमाव मोनसे रोजाबनि तेरी बातों में मैं तो उलझा दिया तेरी बातों में मोजां मोनदो बिराद डेन्स रोंखागोन लोगोफोर नायलांबाय था आरो नोंसोरबो जुदि सोरबाफोर डेन्स सिखायनो गोसो दंबा आंनो फैनो हायो आरो जों दा बर्तमान जिमाव थांसै बाखि लामायाव मा मा नुलांखो माने लालांबाय थानोसै आरो भिडिअ नायलांबाय था लोगोफोर गोथाव जागोन इनिबो ग्रिया खम लोगोयैनो लरनायजों माबा बोग्रि मोनजायाखै दिनैसो माने फार्स्ट टाइम बोग्रि जानोसै मानसिफोरा होनो दसं बोथोरनि फिथाइखौ जानांगोन होननानै बोथोरनि बोग्रिखौ बोथोराव जायाब्ला उनाव पस्तायनांगोन होननाया ना लोगो बेखायनो जोंबो बोथोरनि फिथाइखौ बोथोराव थाइसेसो खुगायाव होनोसै लोगो गोथावलै गोथावमार ओइ नै गोमोन थाइनाय हेलमेट गानखादो जोंनिया बोग्रि फिथाइफोरा खर'फोराव गोग्लैबाबो एख' जायो नङा होमबा जा लोगो थाइसे मोनजाबानो बुहुद बोग्रियाबो एकदम साफाथार साइसनि जिमाव थांबाथ' लामायाव बोग्रि जाबाय लोगोफोर गोदै गोखै आरो माने गोसै ना थ' जाथ'बायथ' मोनफैबाय लोगोफोर जिमाव जोंनि जिमा ओइ साथाराव आरो हा एकदम गोजौनि लास्टाराव माने जोंनि जिमा सिरि गाखोलांनायावनो मेंखायो बेयावनो मेंखायोना आधा गोजौआव लासै गाखोनायाव मेंखायो लोगोफोर बिराद गोजौ आरो गोजौथारावसो आंनिफ्राय ओंखारबोबाय खोमसिनो
गोरा गोरा जाजोबदों ना ओइ थां लोगो बनै जों गारिखौ लाना फै लोगो गलफिस दा सावमिन जाहैलायसिगोनबा औ सावमिन जाहैलायनोसै जों दा जिंथाय खारसाबाय लोगोफोर जों दा मोनहैनोसै मेदा नायलांबाय थादो लोगोफोर फैसानि बेंक प्रब्लेम जादों बेखायनो खिसारिसो जादो बेदर बायनोबो फैसा गैया ना बायनोबो फैसा गैया बेखौनो जासाबनोसै फैसा गैयालै लोगोफोर फैसायाव पुर्निमाबो अबयसे फैसाबो गैखाया नालाय पुर्निमानोबो मिलायखाबाय निरामिस खिसारिलै लोगोफोर खिसारि फैसा गैथारा टिप गैया जादों ना अखा बोथोर बोरैबा दोमैलुलु जादों जासाबनोसै बे हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट आरो लोगोसेनो साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय बाय